गावला जुबाय हाफ्रानो नै अखा गैया बांखा गैया नुवाखै हाफ्रानो गावला जुबाय अखायानो गैया नालाय ब्रा सेस गावला जुबाय नै एसेबा गुवार गुवार गावला जुबाय अखायानो गैया फाग्ला जागोन बे गावला जुबाय नै अखायानो गैया फाग्ला मा जाबावगोन बेलाय गाव हजाय लंखायाव नै सेस नै गुवार गुवारथार दै होबाय बायनांगौ नै दै होबाबो जाला बोरै जाबावगोनलै हजायावलै हजायाव जोंनि लंखा हजाय दैयाबो गनोसो नागिरलायलांला माथो नै आयौ जालालै बे गोरलै जाबायलै बे जुगा मोजां नंला जाला गोदोनि जुग बायदि दंफां लाइफां मेरला थाबासो अखायाबो हालाबायोमोन दंफां लाइफाङाबो गैला रिजार्भ गैला हाग्रा बंग्रा गैला अखाया मालाय बबाव फैगोनब्रा मानसिफोरखौनो बारा सोफैजोब्बाय नालायब्रा परदेसि मानसिफोरखौ दंफां दानफाय होलाजोब्बाय परदेसि मानसिफोरखौ सोफैजोबनानै जोंनि हा जोंनि जायगायाव सोफैजोबनानै दंफां लाइफां दानफायजोबनानै अखा हाबाय बायोना बोरै बोगोन दिनै अखाखौ मालाय नै गैला रानला जोब्बाय सेस पानी नहा হৈ গ'ল আৰু পানী কেনেকৈ ওলাইছে চাচোন ভিতৰতো পানী নাই বোধহয় सिङावबो दै गैला खोमालै